खुलुमबाय दिनैनि बे फुंबिलि समाव नोंथांमोनखौ BMC रेप चेनेलनि जानानै गोथार फुंबिलि समजों अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 11 आगस्ट आरो लोगोसे मंगलबार बाराय। दिनैनि बे गोजोन फुंबिलि समनि रादाबखौ फरायनो लादों आं कनक ब्रह्म। दिनैनि फुंबिलिनि गिबि रादाबाव दं देहा फालांगि खालामग्रा साथाम सुबुंखौ गुवाहाटी पुलिसा खादों। आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सिख्लाफोरखौ देहा फालांगि खालामनायाव सानफा एफा बारानिफ्राय बारा जालांनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। बेखौ नोजोर बोनानै आसाम पुलिसा मैया गुवाहाटी नोगोरनि गंसे हटेलाव साथाम देहा फालांगि खालामनायनि दायाव पुलिसा हमो। मख'नो गोनांदि पुलिसा सिनायथि होनाय बायदिब्ला देहा फालांगि खालामग्रा साथाम सुबुंखौ गुवाहाटी नोगोराव थानाय पानबाजारनि मिनारम्बा हटेलनि मेनेजार नयमनि पाटवारी, सन्दीप कुमार आरो बिनि बिसि दिया शर्मा होनना सिनायथि होयो। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला बे देहा फालांगि खालामनाय खामानिनि गाहाया सन्दीप कुमार होनना मिथिहोयो। उननि रादाबाव दं कुमारिघाटानि जौसिन फरायसालियाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि मुङाव गोबां रां लादों। हादराव महामारि कर'नानि गोसारनायनि सायाव आसाम रायजोआव मोनफ्रोमबो नखरनि रांखान्थि हालोदखौ सरकारा नायनानै सोलिफु बोसोराव मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसाफोरा सरकारि फरायसालियाव मुं थिसनोब्ला बेसेन लायाजासे एडमिसन होनांगौ होनना आसाम सरकारा बिथोन होसेयावबो बे समावनो तामुलपुरनि जौसिन फरायसालियाव फरायसाफोरनिफ्राय मुं थिसननायनि मुङाव 2,800 रां लानायनि थाखाय फरायसाफोरनि दिथागिरिफोरा प्रिन्सिपालनि बिबारानि नार्जारीनि सायाव गोख्रों अजद दैखाङो। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव खौरांगिरिफोरा सोंथि खालामनायाव जा फिननाय होनांगौ बेखौ बिफानारि बेंगिरिनोसो होगोन होनना मिडियायाव मानो होनो होनना बुङो बिथां प्रिन्सिपालआ। बे जाथायखौ बिथा खालामना फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा गोख्रों रावजों सोंखारियो आरो थाबैनो जाथायनि सायाव नायबिजिरनो दाबि दैखाङो बाक्सा जिल्ला फरायसा आफादा। उननि रादाबाव दं हादरनि गाहाय मन्थ्रिया उज्ज्वला योजना 2.0 बिथांखिखौ मैया बेखेवना होयो। आइजो माहारिनि थाखाय जोबोद मोजां खौरां, मानोना भारत हादरनि आइजोफोरनि थाखाय बेसेन नाङाजासे संग्रा गेस राननाय हाबाफारिखौ मैया 10 आगस्ट खालाराव बेखेवो। उत्तर प्रदेशनि रायजोनि गोरिब बिपिएल थानाय नखरफोरनो संग्रा गेस जगायनो थाखाय प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना 2.0 नि जोहै मैया बेखेवना होयो। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा थांनाय 2016 मायथाइयाव 1 मे खालाराव उत्तर प्रदेश रायजोनिफ्राय आसाम बिहार हादोरसाफोराव बेसेन नाङाजासे संग्रा गेस राननाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। नोंथांमोनाबो बे खाबुखौ मोननो थाखाय थाबैनो थियारि जाना थाखादो अनलाइन फर्म साबमिट खालामनो थाखाय। उननि रादाबाव दं मैया सा 200 NLFBनि सोद्रोमाया आसाम सरकारजों गोजोनै सावरायनो फैबाय। मख'नो गोनांदि बक NLFBनि सासे सोद्रोमाया खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायनाय बादिब्ला मैया क'क्राझाराव फैनाय सा 200 NLFBफोरा क'क्राझाराव जोबथा फैनायमोन होनना बुंथियो। बेजों लोगोसे 15 आगस्टनि उनाव आरोबाव उदालगुरिनि जिल्ला आरो सनितपुर जिल्लायाव NLFBनि सोद्रोमाफोरा फैबावगोन होनना बुंथियो। मख'नो गोनांदि NLFBनि दाबिफोरा जाफुंनायनि लामायाव फैगासिनो दं होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोनो। उननि रादाबाव दं UPPL दोला आसाम केबिनेटआव सानै मन्थ्रि मोनगोना रोखा जाबाय प्रमद बर'। मख'नो गोनांदि आसाम केबिनेटआव मन्थ्रि महरै बिबान मोनखांनायनि उनावनो आरोबाव सासे UPPL दोलोनिफ्राय केबिनेट मन्थ्रि मोनगोना रोखा जाबाय होनना प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ आसाम केबिनेटनि मन्थ्रि बिबान होनाय जागोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो। उननि रादाबाव दं आसाम रायजोआव 4 साननिफ्राय 5 सानसिम रोजा अखा हागोन बोथोर बिगियान। बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला आसाम हादोरसाजों लोगोसे मेघालय आरो बांलादेशआव रोजा अखाजों लोगोसे बार अन्थाइ फैगोननि इसारा होदों। मख'नो गोनांदि बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला मैयानि 10 आगस्टनिफ्राय लाना फैगौ 15 आगस्टसिम रोजा अखा हागोन होनना फोरमायो। लोगोसे साबधानै थानो थाखाय बयखौबो खावलायो आरो अरेन्ज एलार्ट होयो। उननि रादाबाव दं रन्जन दैमारिनि थाखाय जों खामानि मावदोंना मावाखै इसोरनि मेगनासो मोनसिगोन प्रमद बर'। मख'नो गोनांदि ससियेल मिडिया आरो माखासे निउस चेनेलफोराव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय नाजानाय आरो नाजायैखौ गोबां सोंलु सोंनायखौ नुना मैया प्रमद बर' बिथाङा मोनसे खौरांगिरिफोरनि मेलाव बुंथिना होयो जे रन्जन दैमारि बिथांखौ थाबैनो उदां खालामनो नाजागासिनो दं होनना आरो बिथां रन्जन दैमारि सारनि थाखाय मोजां खामानि मावनाय मावैखौ इसोरनि CCTV केमेरा मेगनासो नुसिगोन होनना फोरमायबावो। उननि रादाबाव दं जिनाहारि खालामखांनायनि उनाव उदैयाव गथ' थाखांनायनि उनावसो जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापुरि पुलिस थानानि सिङाव खयबुद्र गामियाव 7 दाननि सिगाङाव जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायखौ मोनथिनो मोननाय बादिब्ला रावबो गैयैनि सुजुग लानानै गामिनिनो लम्पट गजेन अर BODOLAND
जर जबरदस्ति जिनाहारि खालामदोंमोन आरो जिनाहारि खालामखांनायनि उनाव सोरनोबा खोन्थायोब्ला जिउ फोजोबगोन होनना सिख्लाखौ हुमखि होयो, जायनि जाउनाव सिख्लासाया गिनानै रावनोबो फोरमायाखैमोन। उनाव देहा फाहामसालियाव आनजाद नायनानैसो मोनथिनो मोनो बिमाया गुरैयै बुरखायना सोंनायाव खोन्थानो गोनां जायो फिसाजोआ, जाउनाव दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय पुलिसा नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोनो। उननि रादाबाव दं इउपिपिएल दोलोनि सासे गोख्रों मददगिरि आरो क'क्राझार टाउन वार्ड नं 2 नि वार्ड मेम्बार जर्सना साहाया मैया अबथिरा जिउ गोमायो। मख'नो गोनांदि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा बिथांनि जिउ आत्मा सोरगोथिनि थाखाय अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो आरो लोगोसे जोंबो बिएम सोदोब चेनेलनि जानानै बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव गोजोनै थाहैनो हायो बिनि थाखाय जोंबो गोसो गोथारै आर'ज गाबबाय। दिनैनि गोजोन फुंबिलिनि जोबथा रादाबाव दं खारबाय थानाय रेलगारिजों गंसे बाइकनि मोगा-मोगि, जायगायावनो सासे लाइमोननि जिउ खहा। मैया फुंनि समाव अदेबानि 10 आगस्ट खालार मंगलबार बारायखालि गुवाहाटी नारेंगी रेल लामायाव सानै लाइमोना खारबाय थानाय रेलगारिजों मोगा-मोगि जायो। सानै लाइमोना गंसे बाइकजों रेल लामाजों बारनो नाजादोंमोन। बे समावनो रेलगारिया फैना होयो। मोनथिनो मोननाय बादिब्ला सानै लाइमोना गुवाहाटी नारेंगी रेल लामाखौ बारनो नाजानायाव गंसे रेलगारि थांखांनायनि उनावनो गंसे रेलगारिया फैनायनि जाउनाव बारस्लाबनो हायैयाव बे जाब्रबथाया जानानै थाङो। जाउनाव जायगायावनो सासे लाइमोना जिउ गोमानो गोनां जायो आरो सासेया गोबारै जोखोम जानांगौ जायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ नारायण कच होनना सिनायथि होदों आरो जोखोम जानाय लाइमोनखौ अन्जन कच होनना सिनायथि होदों। अन्जन कचखौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जायो। दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां। गोजोन